बेवहाय साफ्रोमबो बरायना लाहरनाय जाबाय। माबोरै दं खबर सबर सारमोन मोजां दंब्ला खिथाहरदो कमेन्टआव आरो गोदानब्ला साबसक्राइब खालामना लादो। डिमाकुसियाव दङ टंलायावहाय टंला डिमाकुसि सोरबाफोर टंला डिमाकुसिनि बे चेनेलावहाय दङब्ला कमेन्ट खालामना खिथाहरदो। मैयाहाय फैदोंमोन डिमाकुसियाव दं दा दखानाव दं मबाइल स्ट'रावहाय मबाइल स्ट'रनि दखान गुमिनियाव। मोजां मोजां जायगा बेरायहैनो सानदोंमोन अखा हाबाय थानायखाय थांनाय जादिया अखा हादों इथिंबो बिरादनो फुंनिफ्राय दा गैथ'वा। ঠিক আছে দাদা এইটো আনি দিব কিবা এডভান্স দিব লাগিব হা কালি মই সন্ধিয়া কেইটামানত আহিম হা সাতটাৰ পিছত সন্ধিয়া ঠিক আছে ভালটো আনি দিব দে। डिमाकुसियावहाय दङ दायो नै नायनो हागोन नोंथांमोना डिमाकुसि टाउन। मबाइल दखाना बेवहाय मबाइल नोंथांमोना डिमाकुसि टाउनावहाय फैयोब्ला मबाइलफोर बानायोब्ला बेवहाय बानायनो हागोन। नैबे बेवहाय रोनसोन बड'सा बेवहाय बड दंखायो आरो डिमाकुसिनि टंलानि सार नोंथांमोना मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै भिडिअफोरखौ लाइक खालामना होब्लानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय मोजां मोजां कन्टेन्ट भिडिअ लाबोनो नाजागासिनो दं।
सम खाबुआ मिलायथ'वाखै जेब्लानो मिलायगोन जेब्लानो समजों मिलायगोन अब्ला नोंथांमोना मोजां लागातार कन्टिनिउ कन्टेन्ट नुनो मोनबाय थागोन भिडिअ नुनो मोनबाय थागोन नोंथांमोना चेनेलखौल' साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो हायोब्ला शेयार खालामनानै होब्लानो जाबाय आंथ' दा माने बेलेगावसो दं नालाय आङो दा माने लेखानि बोसोन होनो हानाय नङा दिनै बेलेगावसो दङ टंलायाव दङ डिमाकुसियावहाय आसा खालामो नोंथांमोना दायो टंलानि आरो डिमाकुसिनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि नोंथांमोना आंनि चेनेलावहाय दङब्ला कमेन्ट खालामदो आरो मोनदोंब्ला गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय नैबेनो डिमाकुसि टाउना माने खोमसि जाबायना नुहुरला सोरनाबा दखाना बन्द' जाबाय जोंनियाथ' दा बन्द' जाया दिकियाजुलिया टाउना ओरैबायदि जोंनाथ' आरो बिराद गिदिर ना ओरैबायदि भिर जायो मोनायावसो फेसबुकखौबो मोजां मोनदोंब्ला फल' खालामना ला भिडिअ गोदानफोर फैगासिनो नोंथांमोना नायाखैब्ला नायदो लाइक होदो गोदानब्ला साबसक्राइब बाटोनखौ थुनानै बेल आइकनखौ अलाव थुना लादो जुदि बेफोरबायदि ब्लग भिडिअफोर नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना डिमाकुसियाव जोंथ' बैसागुआवहाय मेथाइ खनोमोन ना डिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय आरो रोदोमलाय ओमफ्राय बेवहाय दंमारो सापात बागान गोजा बयनिबो न'खरावहाय नुदों गुवार ना सापात गायनाय दंजोबो एकदम बिलाइफ्राबो खिलिनाय मोजाङानो मेथाइ जोंथ' बैसागुफ्राव मेथाइसो खनोमोन डिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय बिदि बोरैबा ना मेथाइफ्रा आं बावबाय बैसागु फैब्लासो गोसोआव फैयो मेथाइफोरखौ दायो बावबाय आङो सापात दंफां दंसोयो मानसिफोरनियाव एकदम सोरांबानो सापात लांलाय लाबोनायानोसै आरो सापातनि बिराद खेथि मावो बेवहाय बेनिखायनो माने बे मेथाइआ एसे मुंदांखा आरो नामजादा जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बैसागुफ्राव खनजायो आरोना बे मेथाइआ डिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमनाय बोरै मोनथाय मेथाइआ बावबाय आङो ससे बैसागु फैब्लाथाय गोसोआव फैयो मेथाइखौ बैसागु जोब्बायना दा बावबाय मेथाइखौ दिनै हरसे थाबावनोसै बेयावहाय गुमैलाना बेनिफ्राय गाबोनहाय थांसैलाय न'आवहाय आसा खालामो सार मेडाम साफ्रोमबो अनसायलांगोन होननानै डिमाकुसिनि आरो टंलानि नोंथांमोनाबो सापर्ट खालामगोन होननानै गाबोन समफोरा थांलायगोन बेलेग जायगायाव नोंथांमोना नुबायानो थासिगोन एबारनिफ्राय भिडिअ कन्टेन्ट नायनोल' बानाङा नोंथांमोना नायलाबाय थाब्लानो जाबाय फेसबुकखौबो फल' खालामनानै लादो मोजांना खबरफ्रा दायो जाय बिथांमोना नायगासिनो दं लाइभखौहाय साबायखर नोंथांमोननि थाखाय सार मेडाम नोंथांमोननि थाखाय दा साननैसो आङो बिदि माने बाथौनि कन्टेन्ट लाबोथ'नो हाथ'वाखै भिडिअ मोजां लाबोनो हायाखै मानो होनोब्ला सिजनजों लोगोसेसो फैयोना नैबे समा बेनिखायनो आङो नैबे आउट ब्लग होबाय थानाय जाथ'दों बे चेनेलावहाय लाबोगोन थाबैनो मोजां भिडिअ लाना फैफिनगोन जोंनि बाथौनि दा साननैसो माने एसे ट्रेभेलिं खालामनाय भिडिअ नुनो मोनबाय थागोन बिदिनो बेरायनाय ब्लग भिडिअ नुनो मोनगोन आरोना नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन बेबायदि बिदिनो एसे बेलेग जायगाफ्रावबो जायगानिखौल' नायबाय थानो बायोना मोनसे जायगानिखौलाय एखे मानसिफोरखौ नायबाय थानो बायोना सारमोन नोंथांमोन बेनिखायनो गोजान बेलेग मानसिफोरखौबो नायनो लुगैयोना बेलेग जायगाफोरखौबो नायनो लुगैयोना बेनिखायनो बेलेग जायगाफ्राव एसे ट्रेभेलिं खालामनानै भिडिअ हगारनो नाजागासिनो दं आङो बहुद सोलोंबावनांगौ दं आंनाबो माने जाजोबाखै आरो माबोरै केमेराफोर खेबनांगौ बेफोरखौ बारा
माने एक्सपिरियेन्स गैया दासो माने जालांगासिनो दं बेवहाय बिराद लेथ्रा नुदोंलै नैयावसो मोजां नुयो बाहेराव नैबेयो जाहैबाय डिमाकुसिनि टाउननि बियो जाहैबाय मबाइल स्ट'र रोनसोन बड'सानि बेवहायनो बानायनो हागोन मबाइलफोरखौ नोंथांमोना डिमाकुसियाव फैयोब्ला हाय नै दखानखौ एसे नायदो नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे ओइ मबाइल बानायगासिनो सिङावहाय एभ्रि दे माने नोंथांमोना खुला मोनबाय थागोन सानफ्रामबो आरो नोंथांमोना बेवहायनो बानायफैनो हागोन बेयावनो बानायफै गेरेन्टि माल मोनगोन बानायना हरगोन जुदि टंलानि डिमाकुसिनि सार नोंथांमोना दायो नाय बेयाव बे चेनेलावहाय दायो लाइभआवहाय दङब्ला बेवहाय फैनो हागोन आरो बानायफैनो हागोन मबाइलफोर जुदि गाज्रि जायोब्ला मबाइल पेनेलनिफ्राय लानानै डिसप्लेनिफ्राय लानानै चार्जार पिननिफ्राय लानानै अल एभ्रिथिं माने बेवहाय जाजोबगोन आरो आं नामखौ खिथाब्ला एसे खमाव मोनलांबावगोनसो डिसकाउन्ट मोनबावगोन बारा गोबाव खालामला लाइफखौहाय ससे दसे थाबावनोसै आंबो एसे कर्स लानि र' ओइ मबाइल रिपेयारिंनियावहायनो कर्स लागोन आंबो एसे मास मोनथामसो सोलोंनानै सोलोंनोसै आंबो मबाइल दखानखौ खुलिनोसै नामा आंबो मबाइल बानायग्राखौ बन्द' जाजोब्बायानो दखानफ्रा बन्द' जाजोब्बाय जोंनाबो इयो खैथायाव बन्द' जागोनथाय साननै जाबाय आं बेयावहाय दिनै सानसे थाबावबाय गाबोनहाय थांसै न'आव आसा खालामो टंलानि उदालगुरि जिल्लानि टंला डिमाकुसिनि साफ्रोमबो सार मेडाम नोंथांमोना अनसायगोन होननानै आरो बे चेनेलखौ गोदान साबसक्राइब खालामना लागोन होननानै नोंथांमोननि जेब्ला मदद नांगौ गोबां मदद नांगौ जादों बेनिखायनो नोंथांमोना माने जाहा नायनानै मुगैया मुजुआलासिनो नोंथांमोना अनसायलांबाय थाब्लानो जाबाय चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोबां अनसायनाय नांगौ रायजो राजानि अनसायनाय मोनब्लासो दावखोनो हागोन आंबो माबा नोंथांमोननि सिगाङाव मोजां भिडिअफोर मोजां बाथ्राफोर बुंनो हागोन नामा मोजां माबा मोनसेफोर फोरोंलांनो हागोन नामा बेखौ आसा खालामो इयुनाव मोजां भिडिअ हगारलांबाय थानो हागोन नामा बेखौ आसा खालामो आंबो नोंथांमोननि गोबां अनसायनाय नांगौ अनसायबाय थाब्लानो जाबाय बेफोरबायदिनो जाबाय दे आं दा अनसायनाय मोनगासिनो दं नोंथांमोनहा बे आंनि चेनेलनि नामखौल' गोनो गोथो जानाङा दे नामा माने खेननै सोलायबाय थानाय जादों नालाय खिन्थु कन्टेन्टफ्रा बिदिनो थाजोबगोन सब बिदिनो थागोन भिडिअफ्राबो नोंथांमोनाल' जेब्लायबो सापर्ट होलांबाय थाब्लानो जाबाय देवबारावहाय बाजार जायोनो बेयाव देवबाराव बिराद गिदिर बाजार जायोनो आंथ' दा देवबारसिम थाला आं जुदि देवबारसिम थायोमोनब्ला नोंथांमोननो फुरा बाजारखौनो देखायजोबगौमोन आङो दा थाला आङो बेवहाय देवबारसिम गाबोननो फुङावहाय बेनिफ्राय बिरलांसै न' फारसे न'आव थांनानै साननैसो रेस्ट लानानै आरो बेलेगथिं दावबायनो थांसैलाय नोंथांमोना नुनो हादों डिमाकुसि टाउन दासो डेभलप एकदम देरगासिनो टाउना सानसे ओरैबायदि गिदिर जागोन बे टाउना एकदम दायो माने जाबोगासिनो दं आंथ' फार्स्ट टाइम माने टंलायाव डिमाकुसियावहाय फार्स्ट टाइम माने फैफेराखैनोमोन आङो नै मैयासो फार्स्ट टाइम एबारथ' फैबाय थानो हासिगोन नुजोबखाबाय फार्स्ट टाइम दायो बेवहाय माने आगान होफैदों आरो डिमाकुसियाव आङो नै मेन रड जिङावहायनो नैबे लाइभ भिडिअखौ बानायनाय जादों थाबायगासिनो दं मानसिफोर नायलागासिनो आंखौ नायबाय थानो हो आंहा कन्टेन्टजों भिडिअ'जोंसो लोब्बा मानसिफोरजों लोब्बा नङा
रडआवहाय थाबायगासिनो दं आसा खालामो साफ्रोमबो बे दिनैनि लाइभखौहाय नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन आरो डिमाकुसि टंलानि उदालगुरिनि सार मेडाममोन मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामनानै लादो फेसबुकखौबो फल' खालामदो आं लाइभखौ बारा गोलाव खालामला दसे थाबावनोसै बिनिफ्राय दिनैनि लाइभखौ फोजोबनाय जासिगोन डिमाकुसिनि सार मेडाम नोंथांमोनाबो मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालामनानै लादो आरो फैबावगोन नेक्स्ट टाइम फैयोब्लाथाय मोजाङै देखायगोन आरो नोंथांमोननो बिदिब्ला दिनैनि लाइभखौ एसेयावनो दोनथ'नोसै जे बर' हारिनि गोजोन्थों।